बाक्सानि बरमायाव ब्रैथि खेब बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2022 खौ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन नि बानजायनायाव बोहैथि दाननि फैगौ 28 खालार खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि खेब बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2022 खौ खुंफुंगोन। बाक्सानि बरमा हायर सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंफुंगोन। खुंफुंजानो गोनां बे जथुम्मानिनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' सावथुन बानायनायनि आदबनि सायाव सावरायनाय, लाइसि बेखेवनाय, मेथाइ रोजाबनाय, बादायलायनाय आरो बान्था राननाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोरबो लानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजो राजा नायगिरिफोरा बेसेन होआलासिनो हाबाफारिखौ आबुङै नुनो मोनगोन होननानै फोरमायनायजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरदों। बिसा नेहाथारि गुरु पवित्र बर'आ। ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन बेखौ फैगौ 28 डिसेम्बर खालार खालिनिफ्राय बरमा हायर सेकेन्डारि फोथाराव खालामनो थांगासिनो दङ। दा बे हाबाफारिनि थाखाय जोंनि जिथु रिसेपसन कमिटिनि जिखिनि प्रिपारेसन जानो गोनां दङ बियो फ्राय जालांजोब्बाय। जोंहा एवार्ड सेरेमनिनि थाखाय जितु जोंनि ट्रफिनिफ्राय लानानै सार्टिफिकेट मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो आबुङै मावफुंबाय। जितु जोंनि फिल्म मेगाजिन बेबो गाबोन ओंखारनो थांबाय दङ। दा जायखिजाया जों आसा खालामदों बे हाबाफारिया थारैनो गाजा गोमजा जालांगोन। जोंनि साफ्रोमबो महरगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसेनो जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायहरदों जे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। बे एवार्ड सेरेमनिजों लोगोसेनो जोंनि महरगिरिफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि जे मोसानाय आरो मेथाइ रोजाबगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय बे हाबाफारिखौ जोङो बे एवार्ड सेरेमनिजों लोगोसेनो लाफादों। दा बेखायनो बे हाबाफारिया थारैनो मोनसे गाब गोनां हाबाफारि जागोन। बिनि अनगायैबो जोंहा देग्लाय जोङो मोनसे हाबाफारि लादेरबावदों। बे जाबाय शर्ट फिल्मनि कम्पिटिशन बादायलायनाय। बेवहाय जोङो मोनसे बान्था होनो नागिरदों बेस्ट शर्ट मुभि हिसाबै बेवहाय 50,000 जोङो बान्था बावनाय जागोन देरहागिरिनो। बेजों लोगोसेनो जितु सिंगिं कम्पिटिशन बे सिंगिं कम्पिटिशनाबो जागोन। बे सिंगिं कम्पिटिशनखौ जोङो 27 डिसेम्बर खालि खालामनाय जागोन। बेवहायबो जोङो साथामनो बान्था होनो नागिरदों। फार्स्ट रानार्स आप, सेकेन्ड रानार्स आप, बेनि उनावहाय चेम्पियन। सिगांनि समफ्रावबो बे मोनफ्रोमबो जोङो बड' फिल्म एवार्ड सेरेमनियावहाय बे सिंगिं कम्पिटिशनखौ लाफानाय जादोंमोन आरो बे सिंगिं कम्पिटिशननि गेजेरजोंनो देरहासार जानानै दिनै मोनसोम बर', फुकन बर', बेबायदिनो कपिल स्वर्गियारि, गुलशन गयारि बिथांमोना दिनै साफा साफा जोंनि बर'फोरनि गेजेराव दावगाफुनाय आरो इस्टाब्लिश साफा साफा महरगिरि जानो हाबाय। थारैनो बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि थांखिया बेनोखा जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो थुलुंगा होनाय आरो बेबायदिनो फिल्म दिहुनगिरि बिथांमोनखौबो जोङो थुलुंगा होनानै जाहाथे उननि समावहाय साबसिननिफ्राय हामसिन सावथुन दिहुननो हायो। खोब गोजोननाय मोनदों। देग्लाय जोङो 2019 मायथाइनि जाफोर सावथुनफोर दङ बे सावथुनफोरखौ लानानै जोङो बे एवार्ड सेरेमनिखौ होनो नागिरदों। बे सावथुनफोरखौ नायनानै जों खोब गोग्गानाय मोनदों। थारैनो जोंनि बर' सावथुनफ्राबो बहुद डेभेलप जाबाय आरो इयुनावहाय डेभेलप जाबावगोनखौ जों आसा खालामदों। दा बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ दिनैनि आरो सिगांनि सरकारफोरखौबो जोङो बुंबोबाय थाखानाय जादों जे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो गोजौ फारसे लांनो हायोब्लासो जोंनि बर' हारिमुखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन। आरो ओंखायनो जोङो बे फिल्मखौ डेभेलप खालामनो गोनांब्ला जोंनो माखासे जिखिनि गोनांथि जानाय बे गोनांथिफोरखौ सरकारनिफ्राय हेफाजाब होनानै सुफुंनो नांगौ होननानै जोङो खावलायबोबाय थानाय जादों। बेबायदियैनो देग्लाय जोंनो बिटिआर सरकारा गंबा सिनेमा हल खालामनो थांबाय दङ। बिनि थाखायबो जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरगोन। बेनिफ्राय देग्लायनि जि ब्रैथि जितु माने बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बे सेरेमनिखौ खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा जोंनो गासैबो गोनांथि जानाय
हेफाजाबखौ जोंनो होनाय जादों दा बिनि थाखायबो जोङो बिटिआरनि मानगोनां CM बिथां सार प्रमद बर' बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन आसा खालामदों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोङो मोनसे मेसेज होनो हागोन बा जों बेसेबां डेभेलप जाखो थारैनो जों बेखौ दिन्थिफुंनो हागोन जों बेखिनिखौनो आसा खालामनानै बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंनि प्रिलिमिनारि जिखिनि प्रिपारेसन बेखौ जोङो फोजोबनानै लानाय जाबाय फुल प्रिपारेसनाव दं 28 डिसेम्बर 2022 जोंनि ब्रैथि बड' फिल्म एवार्ड फांसन जानो थांगासिनो दं जों दिनैसिम जिखिनि आवगायनांगौ मथा-मथि आवगायगासिनो दं आरो जिखिनि आलासि उलासि लिंनाय मानाय गासिबो थाग-थिगैनो सोलिबाय दं ओमफ्राय बे समाव आं जोंनि बरमा ओनसोलनि बा बाक्सानि आरो गासै जिखिनि सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दं गासैखौबो जों दिनैनि बे मासिनि गेजेरजोंनो 28 खालारनि जा ब्रैथि फिल्म एवार्ड फांसन जोंनि बिसानि बेयाव आं फैनो थाखाय गुरै गासैखौबो खावलायनाय जाबाय हाबाफारियाव ओरैनो मोनब्रैसो केटेगरिखौ लानानै जों खामानि मावदों जेरै जोंनि 2019 मायथाइयाव जिखिनि फिल्म रेजिस्टार जादोंमोन बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों बेखिनि फिल्मनि गेजेराव जों कम्पिटिसन खालामबाय कम्पिटिसन खालामनानै जुरि बर्डआ जोंनो नमिनेसन जिखिनि नमिनि जादोंमोन फिल्म एवार्डनि थाखाय बिथांमोननि लिस्टखौ जोंनो दिनै गथायदों जों दिनै अलरेडि फोसावखांबाय जोंनि वाट्सएप ग्रुपआव आरो देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो सर्ट फिल्म कम्पिटिसन बड' सर्ट फिल्म कम्पिटिसन आरो बेखौ जोङो खुंफुंनो हादों देग्लाय बेबो अलमस्ट रिजाल्ट फाइनेल जाहांआव दं मोनफ्रोमबो जोंनि बिसा डिस्ट्रिक्ट थानायनिफ्राय 23 फिल्म फैदोंमोन सर्ट फिल्मा बे 23 फिल्म बे 23 फिल्मनि गेजेराव जोङो मोनसे विनार हिसाबै एनाउन्स खालामनाय जागोन बेनिनो 6टासो नमिनि जानानै दं दा बे फाइनेल पजिशनाव फैथ'वाखै बेखौ जुरि बर्डआ फाइनेल खालामसिगोन थाबैनो बे मोनसे आरो जोंनि बे बिसानि ब्रैथि फिल्म एवार्ड सेरेमनिखौ लोब्बा लाखिनानै आरोबाव सिंगिं कम्पिटिसन गोदोबो जाखायोमोन बियो भइस अफ बड'स जों बेखौबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ बिथोन हरनाय जादों आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ साफा बेबायदिनो टप सिंगारखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै फैगोन आरो बेयाव 27 खालि जोंनियाव कम्पिटिसन खालामगोन बेहायबो जोंहा बे हाबाफारिया हाबफानानै दं जों बेबायदिनो आरो जोंनि अर्गेनाइजेसननि जिखिनि फर्मेलिटिस फुंनिफ्राय आलारि बाथि सावनायनिफ्राय मुंख्लं बावनायनिफ्राय आरो फ्लेग हस्टिं खालामनायनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो सेमिनार मोनसे लाफादों जों सेमिनार 11ता बाजियाव फुंनि सेमिनार मोनसे लानाय जादों आरो बे सेमिनारनि गाहाय आलासि दं जोंहा मिस्टार जानु बरुवा फिल्म मेकार बिथाङा गासैबो मिथिखागौ आरो जोंनि टपिक हिसाबै लादोंमोन जोङो सावथुन बानायनायनि आदब आरो बेनि गोनांथि आइडियल मेथड्स अफ फिल्म मेकिं एन्ड इट्स इम्पर्टेन्स जों बे आयदाखौ लानानै मोनसे सेमिनार लानाय जादोंमोन आरो बे सेमिनाराव जोंनि गोरों गोरा गासैबो डाइरेक्टर प्रडिउसार एक्टर आरो जोंनि जिखिनि सर्ट फिल्म खालामनाय प्रडिउसार आरो डाइरेक्टरफोर देग्लाय बोसोरनि बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे सेमिनाराव जिरायफानो हागोन जों बेबायदिनो जोंनि हाबाफारिखौ जोङो बै सानखालि माने 28 खालाराव जों खुंनो थियारि खालामदों रायजोफोरखौ जों बेखौनो खावलायनो सानो गासैबो फैनानै लैहोर फैनानै जोंनि प्रग्रामखौ नायफैदो जों रायजोफोरनि थाखाय 3,000 सियार बसायनानै दोनखागोन आरो बेखौ गोबाङा सोंगासिनो दं माबा एन्ट्रि फि लागोन नामा ओरैनानै बे कमप्लिटलि फ्रि जेबो फैसा नाङा टिकेट जेबो गैया फैनानै सियाराव जिरायनानै एखेलगे प्रग्राम एन्जय खालामनो हागोन आरो गासिबो बेयो जोंनिया एवार्ड राननाय सेरेमनिया जोंना 4 रिंगासोनिफ्राय जागोन आरो 4 रिंगानिफ्राय एप्रक्स 10ता 11ता बेबायदि आरो